Hi friends, welcome to my YouTube channel. नोंसोर गासिखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनै जोंना BTC इलेक्शन दं 10 दिसंबर। सो अभी हम लोग इलेक्शन देने के लिए जाने वाला हूँ। सो देखते रहना आप लोग, हम लोगों का गांव में कैसा इलेक्शन होता है, BTC का इलेक्शन कैसा होता है। I hope you guys are like it this song, मतलब this video. Sorry, not song. नायबाय थादो नोंथांमोनहा जों लागोनि इलेक्शनखौ। दा आं पाब्लिकनावबो एसे सोंना नायग्रोनोसै सोर सोरखौ सापर्ट खालामो। पाब्लिकफोरनावबो एसे सोंना नायग्रोनोसै सोर मा पार्टिखौ सापर्ट खालामो। आइ होप जों दा बुजिनो हानाय जाबाय जोंहाबो राइट्स दंखि माने जाय मानसिया मोजाङै मावलांगोन जों बेखौ सापर्ट खालामगोन, सापर्ट खालामनांगौ। आरो गावजों गाव नांलाय खमलाय मा होनोना, जिउआ मोनसेल', गावजों गाव नांलायनानै मा मोननो। बेनि थाखायनो नायबाय थादो नोंथांमोना, आंबो इलेक्शन हैनो थांगोन दिनै। इलेक्शन टाइमाव लोगो मोनलायसिगोनलाय। पहले मैं बहुत देखे बहुत सिगां आं भट होना लाग्रोनोसै। भट होना लानानै पाब्लिक रिएक्शन नायनोसै सोर सोर माखौ सापर्ट खालामो। आं बांद्रायनाव सोङा, बिदिनो 6 जन 7 जनसोनाव सोंगोन आं सोर मा पार्टिखौ सापर्ट खालामो, नङाबा आंनि भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन। स' नोंथांमोना नायलांबाय थादो जों लागोनि भटखौ माबायदि जायो, नंगौना नङा। आं थांगासिनो नै दा भट होनो। मोननोसैयानो फैबाय, नोगोर गोलाव लाइन। दा अबाव थागोन आङो, होना लाग्रोनोसै। दा होखांबा आङो नोंथांमोननो खिथागोन। बाव होनांगौ नै नैबेयाव, बै खन्द'आव होनांगौ। नैबे खन्द'आव नोगोर गोलावखान हनै लाइना। जों नायनायसै बेखौ कितना लम्बा है, नोगोर गोलाव लाइना। आं माला सहैगोन मोनथिबावलासो बेखौनो। नेनोसो बाबाय आं। नायदो लाम्बाथार। गथा गथा बोआखै नायलाय ना, गल गल बोबानो जायो एसे। फाइनालि नोगोर गोबाव नेनायनि उनाव नै आं हाबनो मोनसै, भट थुनो मोनसै। आं मोनथिफेरा देग्लाय फार्स्ट टाइम होगोन आं बेबायदि स्टाम्प बुनायखौ। नायनाय दिनि स' माबायदि नै मानसिफ्रा इसिबां गोलाव नोगोर लाइन थाबाय आङो 4 घन्टा, आइ थिंक 5 घन्टा, 5 आवार्स जाबाय। स' लेट्स सी, होनायसै। नै आङो पाब्लिकफोरनावबो सोंनानै लाग्रोनोसै सोर सोर माखौ सापर्ट खालामो। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। नै बिसोर इलेक्शनाव थांनो फैदों, आं सोंनानै लानायग्रोनि जायखिया जा। नै जोंनाथ' दिनै BTC माबा इलेक्शन दं। नों मा पार्टिखौ सापर्ट खालामो? बावहायथ' माबा दं, UPPL, BPF, मा पार्टिखौ सापर्ट खालामो? मा पार्टिखौ? बे माबाखौनो बानायसै, UPPखौनो। UPPL-खौनो मानि थाखाय सापर्ट खालामो UPPL-खौ? सापर्टआ जोङो बर' रायजो नांगौ। बर' रायजो नांगौ थाखाय। फिसा फिसौखौ फोरोंनो थाखाय। जोंहा न'खराव बिराद उसुबिदा दंना, लेंग्रा लेंग्रि दंना, मावनो हाया। आं हारसिङैलाय बोरै हिनजाव मानसियालाय माहारियालाय मावनानै जाबाय थानो हानो। आरो बिनि सायाव हौवाबो सासेबो गैया, हिनजाव 4 गाहाम। सासेया हाबा जाबाय, दा बे हाबा जानायखौनो आंहा लेंहरनोनो जेबो उसुबिदा गैया आरोखि। आंनि न'खरा बेनो। नै जोंना बाजैयाहाय UPPL-खौ सापर्ट खालामगोन होनना बुंदों। दा रायजो नांगौनो बेनो, बिनि थाखायनो UPPL-खौ सापर्ट खालामगोन होनना बुंदों। ना सोंना नायबावसै आं दा भट माबायावहाय इलेक्शन माबा जायगायाव सहैथारोबा आं आरो सोंना नायबावगोन। बांसिनै न' हाबनानैबाबो सोंलाबायथारबाय नोंथांमोनखौ मोनथिनो थाखाय। नै बाजै, जोंहाथ' दिनै BTC इलेक्शन दङ, बेवहायथ' BPF दं, UPPL दं। नों मा पार्टिखौ सापर्ट खालामो आरो मानि थाखाय? माबाखा, ट्रेक्टरखा। आरो मानि थाखाय? सरखार गोदान जेबो मोनैनि थाखाय सरखार गोदान नांगौ होननानै माबाबाय। न' बांबो गैया, जेबो मोनाखै, मोनफेराखै। BPF-निफ्राय जेबो मोनफेराखै, बेखायनो जोङो UPP-आवसो हाबदों। नै बाजैया होनबाय सरखार गोदान नांगौनो बेनो, आरो UPPL-आवहाय जेनेबा न' माबायाव BPF-नि आन्दारनिफ्राय न' बायदिसिना मोनफेरैखाय दा बाजैया UPPL-खौ सापर्ट खालामोनो। नै जोंहाथ' दिनैहाय BTC इलेक्शन दं। नों मा पार्टिखौ सापर्ट खालामो आरो मानि थाखाय? आङो जेबो मोनैनि थाखाय आङो
माबाखौ एबसुखौनो आङो सापर्ट खालामो बेनो जोंनि सापर्ट जोंनि जिउ बेनो देरहादाहा जोङो देरहाबाबो जोङो मावजिजों जाजागासिनो दं गोदोनिफ्रायनो जों जेबो जोंहा माबा गैया बेजों सापर्ट गैया हाग्रामाजों जोंहा जेब्लाबो सापर्ट गैया जोङो होनखायो आरो थारिखखा जोंना मालाबाबो जों सापर्ट जानो हाया बियो मादैया माबानो दा BPF निफ्राय जेबो मोनैनि थाखाय एबसुखौनो थैथां जेन देरहा एबसुखौनो जिउ दान होनानै सापर्ट खालामोनो देरहा दा बियो बिदि होनना बुंदों दा नायबावनोसै सोर माखौ सापर्ट खालामो दिनै BTC-नि इलेक्सन दङमोन बे इलेक्सनाव नों मा पार्टिखौ सापर्ट खालामो आरो मानि थाखाय आङो माबा जेन'बा आगोलावहाय आङो नांगालाव दंमोन ओमफ्राय दाना नांगालाव बहर होबाबो होआखै होनो बायदिसिना होनो एरख'यो होदोंखौनो साना ओमफ्राय जिनिस रानबाबो जिनिसफोरखौनो होआ आगोल समाव नांगालाव दंबाबो गासैखौबो जाखोमानाय रानखोमानायबाबो गासिबो गावसोरल' लाजोबो ओमफ्राय आङो बेनि थाखाय इउपिपिएलखौ मोजां मोननानै आं इउपिपिएलाव हाबबाय ओमफ्राय दा आङो बिराद गोसो आरो आङो एखे देरहाथारनांगौ आगोल बोसोरावबो आङो देरहायैखौ बिराद दुखु मोनदों आरो दाबो देरहाजानो लुगैयो आङो इउपिपिएलखौ आं थैथां आङो बाहायनो थागोन होननानै आं बाहायनो थानाय जाबाय आरो नै बाजैया जोंना मामा BPF पार्टिनिफ्राय जेबोखौनो मोनफेराखैनो बेनि थाखायनो बियो थैथां मामा इउपिपिएलखौ सापर्ट खालामो दा नायबावनोसै आङो सोरनिबा न'आव हाबनानै मा पार्टिखौ सापर्ट खालामो आं सोंना नायनायसै आरो दा आङो ना सोंनानै नायबावगोन आं मानसिफोरनावहाय पाब्लिक रिएक्सन लानि आङो दा मानसिफ्रा माबायदिखौ सोर पार्टिखौ सापर्ट खालामो नायनायसै लेट्स सी नोंथांमोनहाबो आइ हप इउ गाइस आर इन्जय इट स' सोर पार्टिखौ माबायदि सापर्ट खालामो दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आं सोंना नायहैबावनि र' আজি তো মানে না আমার কিবা ইলেকশন আছে না ইটিছে আৰু কোন পার্টি সাপোর্ট করে আৰু কিয়ৰ কাৰণে কৰে আপুনি কোৱাচোন অলপমান কি ক'ব আৰু কোনটা ক'ব কোনটা ক'ব মানে কিয়ৰ কাৰণে সাপোর্ট কৰে আপুনি যায় नै बुंनो हायानो बिथाङा गियोना आजिखालि इलेक्शननि टाइमबा बयबो गिनाय फैयो देखो गाइस मैंने भी वोट दिया है सो तो आप लोगों ने देखा है पब्लिक रिएक्शन कैसा रिएक्शन हुआ है किस पार्टी को सपोर्ट किया है सो मतलब बहुत रात वाटा में काम करते करते सो इसलिए थैंक यू सो मच वाचिंग माय वीडियो एंड लव मी मोर ज़्यादा लंबा नहीं बना सकता अभी थैंक यू सो मच